जे आसाम सरकारनि माखासे एग्जामफोरावबो माने इनकारेक्ट टाइपिं स्पेलिं मिस्टेक बा सोरनिबा नामा सोरनिबा रल नाम्बार बेफोरबायदि फैनाय होनदों नाथाय प्रमद बर' बिथाङा मा बुंदोंमोन दिनै बायदियाव एपइन्टमेन्ट लेटार रानगोन बा दिनै बायदियाव एग्जामखौ खुंगोन गाबोननो एपइन्टमेन्ट लेटारखौ होगोन होननानै दा बेयाव नुनो मोनो बिथांमोना जुदि एसेबां ट्रेन्सपारेन्ट बा एसेबां स्पिडब्ला खोथाखौ एसेबां ट्रेन्सपारेन्ट बुंबायब्ला मानो एपइन्टमेन्ट लेटार बे डिस्ट्रिबिउट खालामनायाव सोरनिबा नामा मोननै मोनथाम गाहाम फैखो मानो बे भेरिफिकेसननि लिस्टआव मुं गैयानो बोरै मेरिट लिस्टआव फैनानै बोरै एपइन्टमेन्ट लेटारखौ मोनखो आंनि सोंलुआ बेसो आगस्ट दाननि 21 अक्ट'खालि जे बिटिसिनिफ्राय माखासे टेट एपइन्टमेन्ट होनाय जादोंमोन आरो बे बाथ्राखौनो लानानै UPPL दोलोनि लाइमोन गांखंनि बुंथिगिरि रंगल बर' बिथाङा माखासे BPF दोलोनि सायाव खोथा बुंदों दाख्लै साननैसोआव जेरैबायदि दावराव जालांदों दा बेनि सोमोन्दै बेखौ बिथाङा बुंदों BPFनि मोनसे प्रपेगेन्डा होननानै आं बुंनो गोसो गैयामोन सोर अबेजों मा जादों माया आंहा बेजों जेबो लोब्बा गैया आं आरो दिनै जि बुंनो फैदों आं जि बुंनो नागिरदों बियो आंनि मोनसे पार्सनेल खोथासो दा BPFखौ बे दाख्लै जिमानखिनि दावराव जानानै थांबाय फेसबुकफ्राव जेसेबांखिनि भाइराल जाबाय बेखौ BPFनि प्रपेगेन्डा होननायखायसो आङो बुंनो नागिरदों दा बिथाङा बुंदों जे हाग्रामा महिलारि सारनि समाव 8 लाखनिफ्राय 10 लाखसिम घुस लानानै बा फैसा लानानै साख्रिखौ होदोंमोन होननानै नाथाय बिथाङा बुंदों बे खोथाखौ खोनादोंसो होननानै नाथाय खोनानायजों नुनायजों गोबां फाराग दङ बेखौ बिथाङा थोंजोङै मिथिना लानाया मोजां आरो हाग्रामा महिलारि सारनि समाव जे गासिबो पार्टिनि मानसियादि बेफोरबायदि साख्रि मोन्दों बेबायदि नङा जायफोर बिथांमोना मेरिट बेसिसाव सेलेक्ट जादों बिथांमोना साख्रि मोन्दों आरो आं बेखौबो बुंनो नागिरगोन बै समाव BPFनि जाय बेरेखा जानाय दं बिथांमोनाबोथ' साख्रि मोन्दोंना जों बुंनो आं नामखौ आं डाइरेक्टलि बुंनो नागिराखै बिथाङा दिनै इउनिभारसिटियाव मावनानै दङ बिथाङा मोनसे समाव CITआवबो मावदों आरो सासे बिथांनि नामखौ बुंदों आङो बिथाङानो जाबायदि गुरुबासा हायार सेकेन्डारि बे स्कुलावहाय बिथाङा फोरोंगासिनो दङ आरो उदालगुरि कलेजावबो सासे दङ आं नामखौ बुंनो थाङा आं रोखायै आं मोनथिजोबबोनाय आरो आं मेगनजोंनो नुबोनाय दा बिथांमोना बेफोरबायदि ब्लेम होबा जानाय नङा गासिबो हाग्रामा महिलारि सारनि समाव जे मेरिट बेसिसावनो साख्रि मोन्दों रावबो 8 लाख 10 लाख लानानै बेयाव साख्रिखौ होनाय जायाखै जे एपइन्टमेन्ट लेटार बे एपइन्टमेन्ट लेटार राननायनि थाखाय बिथांमोना जे गय खानजिसेबो जायाखै होनदों नाथाय बिथाङा फोरमान होनो हागोन नामा जे हाग्रामा महिलारिनि खुंथाय जाय BPF सरकारनि समाव सोरबा गय खानजिसे बिनानै जादों नामा सोरबा चक्लेट गरसे बिनानै जादों नामा सोरबा दै गरदसे बिनानै जादों नामा बेनि फोरमानखौ होनो हागोन नामा जे बिथांमोना जे गय खानजिसेबो जायालासिनो एपइन्टमेन्ट लेटार होदों होनलायनाय बिथाङा बुंबावदों जे दाख्लै एपइन्टमेन्ट लेटार राननायखौ लानानै BPFआ लायनो इनसाल्ट खालामदों नाथाय बेफोरबायदि जेबो इनसाल्ट खालामनाय बेयाव बाथ्राया फैया जोङो जास्ट बेखौल' बुंनो सानदों जे सिस्टेमेटिकेलि जायोब्ला जे जोंनि BTC हालामाव जेबो दावराव जानाय नङामोन बुस्थुआ सिस्टेमेटिकेलि जायाखै सोरनिबा रल नाम्बारा भेरिफिकेसननि डकुमेन्टस भेरिफिकेसननि लिस्टआवनो गैया नाथाय बिथांमोना मेरिट लिस्टआव गाखोदों आरो एपइन्टमेन्टखौ मोननो हादों जे टेट एग्जामनि जे एपइन्टमेन्ट लेटार बे राननायखौ इनसाल्ट खालामदों होननानै नाथाय BPF हिसाबै जों इनसाल्ट खालामनो सानाखै नाथाय नोंथांमोना सिस्टेमखौ एसे मोजां मुसबुरि खालामोबा मोजां जागोन होननानै आङो नुहुरदों आरो सिस्टेमा मोजां जायोब्लानो दावराव दावसि जानायनि जेबो बेफोरबायदि जागोनखौ जों नुहुरा बिथाङा बुंबावदों जे BPFआ लायनो फेक एलिगेसन खालामबाय थादोंनो मानो बहाथो फेक एलिगेसन खालामनाय नुखो जायफोर बिथांमोननि रल नाम्बारा भेरिफिकेसननि बे लिस्टआवनो गैया बिथांमोनाबो मेरिट लिस्टआव गाखोदों आरो एपइन्टमेन्ट लेटारखौ मोननो हादों आरो सासे सुबुंनि नामानो मोननै मोनथाम नामा बेयाव फैबाय सिरियाल नाम्बाराव फैदों बेनि थाखायसो जेसांखिनि बुंनांगौ बेखौ फेसबुक मिडियाफ्राव बुंनाय जादों बेयावथ' जेबो फेक एलिगेसन खालामाखै प्रुफआनो दङ जायफोर बिथांमोना अपेननिफ्राय डिलेट बिएड लादों बिथांमोनाबो खायफाया मोननो हादों नाथाय बिथांमोना गावसिनि मोनसे SOP हगारदों सेलेक्सनखौ बोरै खालामदों बिनि सायाव मोनसे SOP हगारदों बेयाव बुंदों अपेननिफ्राय जायफोर डिलेट लादों बिएड लादों बिथांमोना मोना दा जोङो नंगौखौ बुंनायाव जोंनि दोलोनि माखासे मानसिफ्रा नंगौखौ बुंनायाव बेखौ BPFनि फेक एलिगेसन आरो BPFनि एजेन्ट प्रपेगेन्डा होननानै बिथांमोना बुंनो नागिरदों नाथाय बेफोरबायदि जेबो नङा BPFआ माखासे केन्डिडेट्सफोरखौ सेलेक्ट जायै केन्डिडेटफोरखौ लानानै मिसलिड खालामदों होननानै नाथाय बेफोरबायदि जेबो नङा मा बिदिब्ला अखिल गगैआ आसाम लेजिस्लेटिभ एसेम्ब्लिनि बे दरखङाव लेन्थन गंसे लानानै स्मार्ट मिटार गंसे लानानै जे बेयाव प्रटेस्ट खालामनाया हारसिङै प्रटेस्ट खालामनाया बे गावनि लाबालाबनि थाखाय ना हल एसे हल आसामनि रायजोफोरनि थाखाय जाखो बिथांमोना बिदि बुंनाया गोरोन्थि खोथाखौ एसे सानै हयै बुंनो थाखाय बिथांमोनखौ आं खावलायनाय जाबाय
बिथाङा बुंबावदों जे साख्रियाल' जोबथा थांखि जानो हाया होननानै मानो जोबथा थांखि जानो हाया जानांगौ जुदि जोबथा थांखि नङामोनब्ला गोबां लाइमोनफ्रा मानोथो साख्रि नागिरखो जुदि जोबथा थांखि नङाब्ला नोंथाङा बेनि सोलायै मा होनो हागोन आंनो बेनि फिननायखौ नांगौ नोंथांनिफ्राय बिथाङा बुंदों माखासे भेकेन्सिफोरखौ फिल आप खालामनो थाखाय माखासे सम नांबावगौ होननानै बिथांमोननो रायजो राजाफ्रा 4 बोसोर सम होबाय आरो दायो बोसोरसे दंबावो 4 बोसोर मोननायनि उनावबो बिथांमोना जुदि गासिबो भेकेन्सिखौ फिल आप खालामजोबनो हायाब्ला नैबे फैबाय थानाय बोसोरसेयाव बोरै फिल आप खालामजोबनो हागोन आंनि सोंलुआ बेसो बनसुखौ लानानै बिपिएफजों मोनसे एसिमिलेट खालामनो नागिरदों नाथाय आं रोखायै बुंगोन बनसुजों बिपिएफजों जेबो सोमोन्दो गैया बिथाङा बुंबावदों बनसुआलायनो फ्रेश मिटखौ दाखालि एपइन्टमेन्ट लेटार राननायनि जे फ्रेश मिट गावसिनाव पारमिसन लानानैसो होदोंलायनो बिथांमोना पारमिसन लानानै होदों होआ जों बेखौ जेबो बुंनो थाङा नाथाय बेखौल' रोखायै बुंनो नागिरो आङो जे बिपिएफजों बनसुजों जेबो लोब्बा गैया बिपिएफआ जाबाय मोनसे राजखान्थि हान्जा बनसुआ जाबाय मोनसे फरायसा हान्जा जेराव बिथांमोना मुभमेन्ट खालामगोन जातिनि जेसेबांखिनि स्वार्थआव खामानि मावनांगौ बेखौ मावलांगोन जोंहा पलिटिकेलि जों बोरै मावलांनो हायो बिपिएफआ जों बेखौ मावलांगोन नाथाय बनसुजों बिपिएफजों जेबो सोमोन्दो गैया दा बिथाङा बुंबावदों मोनसे बाथ्रा बिपिएफ दोलोनिफ्राय जेसेबांखिनि मानसिफोर थांदों बिथांमोनालायनो मोनसे समाव बिपिएफआव थानानै गिदिर खोथा बुंनानै उनाव UPPLआवनो लासैनो जइन जाहैफिनो नाथाय मा बिथांमोना थाखाजोंसो बायनानै लाङो नामा बिथाङा रंगल बर' बिथाङा बुंनो पलिटिकेल मोनसे बार्गेनिं बेयाव मोनसे बार्गेनिं जायो नामा थाखा फैसानि उमुक होगोन फै होननानै आं खिन्थु सिदा बुंखायो जोंना बिपिएफआव बेफोरबायदि लांलाय लाबोनाय जोंनाव थाखा होनानै लाबोनाय जेबो गैया नोंथांमोना लाङोबाबो जोंहा लस गैया मानो होनबा 25आव जोंहा सरकार फैगासिनो दाख्लैबो जों हारसिङैनो जथेस्थ' भट मोनदों नोंथांमोना मोनथामजोंसो ज' जानानै बिसिम देरहानायखौ मोननो हादों जों हारसिङैनो मेजरिटिखौ जों मोननो हादों होनना बुंबावदों जे UPPL दोलोनिफ्राय जेसेबांखिनि बिपिएफआव हाबफैदों बिथांमोनालायनो संगालि जानानैहाय बा इनफरमेसनखौ UPPLआवनो हरबाय थायो होननानै नाथाय नोंथांमोनाबो मोनसे खोथाखौ गोसोआव लानाया मोजां जे दाख्लैबावै BSUनिफ्राय जेसेबांखिनि सोद्रोमाफोर थांदों बिथांमोना जोंनो माखासे इनफरमेसनखौ हरबाय थादों जों बिथांमोनखौ गोरजा बायदिसो दोनहरदों नाथाय फैबाय थानाय बिसायख'थि 2025नि बिसायख'थि बिथांमोना जोंनाव हिन्जाव गोदान महरै फैफिनगोन बर'आव मोनसे राव दङना जे न'खराव बिहामजो गोदान लाबोयोबा लोखिया साफि होननानै जोंनाव लोखिया साफिनो थांगासिनो दङ बिथांमोनखौ जों गोरजासो दोनहरफिनदों जों हिन्जाव गोदान महरै जों बिथांमोनखौ लाबोफिनगोन बिथांमोना बे 2024नि जोबनाय फारसेनो फैनो होननानै जोंनिसिम गोबां फन आरो मेसेजफोर जोंनाव खालामहरदों जों बिथांमोनखौ दसे थाबाव होननानै समसो होननानै दोनदों जे मंगलबार खालि जे धरना जानो गोनां जे टेटनि एपइन्टमेन्ट लेटार राननायखौ लानानै दा आं बेयाव बुंनो थांगोन जे आरो बिथाङा फंसे खोथा बुंबावदों जे बेफोरबायदि धरनायाव लोब्बा लानानै गावनि केरियारखौ धंस' खालामनानै लादों होननानै मा डेम'क्रेसि बायदियाव जाय बुस्थुखौ मोनाखै बिबाबो जाय बुस्थुखौ मोनाखै बेखौ धरना बा मोनसे रायलायनायनि गेजेरजों जों मोनसे सलुसनखौ मोननो हायो बिथाङा माने बे मंगलबार खालि जि जानांगौ सावरायनो गोनां बा धरना बेखौबो खालामजानो बादों दा बिनि सिङाव मा आन्दोआव मा खोथा हाबनानै दं आं बेखौसो सानबाबो साननो हायाखै दिनैसिमबो ना सिङाव मोनसे भुवा मोनसे रां लानानै बा सोरनिबा न'खरनि मानसिखौ सोमारनाय नामा दा बेयाव आंहा मोनसे गोनो गोथो दङ आरो बिथांमोना बिदि धरनायाव लानानै केरियारा दे ब्रेक जागोन आं बेखौ जेब्लायबो सानहरा मानो होनबा बिपिएफआ बेफोरबायदि धरना हो मा हो होननानै जेब्लायबो बुंनो थाङा आरो बिपिएफ हिसाबै गासिबो स्टुडेन्टसफोरनि बा गासिबो केन्डिडेटफोरनि ब्राइट फिउचारखौ बिपिएफआ हास्थायो जेब्लाबो गाज्रिखौ हास्थाया आरो जों धरनायाव इनभल्भ लानोबो साना बिथांमोना डेम'क्रेटिक भाबै जिमानखिनि सावरायनांगौ बा धरना होनांगौ बेखौ बिथांमोना खालामगोन बेयाव केरियार ब्रेक जानायनि जेबो खोथा गैया बिथांमोना बुंदों जे क'क्राझार जिल्ला लाइमोन गांखंनि बिपिएफनि भाइस प्रेसिडेन्ट आखि बर' बिथांखौ जे बे धरनायाव आखि बर' बिथाङाल' लाब जागोन होननानै नाथाय बिपिएफआ बिदि धरनानि मुङाव बा धरनानि मुङाव उमुखिनि फैसा मोनगोन मालाबाबो बुङा मालाबाबो बिपिएफआ बेफोरबायदि लामाखौ लायाखै आरो लानायबो नङा आरो बिथांमोनानोथ' मोनसे समाव जेब्ला प्रमद बर' बिथाङा एबसुआव दंमोन आफादगिरि जानानै दंमोन बिथाङा गोबां मेल मिथिं दावथिङाव बुंदों जे रायजोफोर रोजा रोजा बिथांमोननि सिगाङाव बुंदों जे बियालासिनो मा मोनदों जि बुस्थुखौ जि मोन्थायखौ जों मोननांगौ दिनैसिमबो बियालासिनो मोनफेराखै होननानै मोनसे समाव गारमा हब्रा बिथाङा बुंनायखौ गोसोआव दंना गैया आरो बेनि एगेन्स्टआवनो दिनै रंगल बर' बिथाङा बुंबावबाय बे खोथाखौ दा बिथाङा बुंदों दाख्लै जेसेबांखिनि टेटनि एपइन्टमेन्ट लेटार रानदों बियो गासिबो कारापसन फ्रि होननानै गोबां बिजाथिफोरनिफ्रायनो कारापसन फ्रि मोनसे एपइन्टमेन्ट लेटार होननानै बिथांमोना बुंदों होननानै बिथाङा बुंदों दा आं बेयाव बुंगोन जे बियो 50-50
आंनि नोजोराव आंनि भिउआव 50%आ मेरिटआव मोनदों आरो 50%आ गावनि इन्टारनेलि मानसिखौ सोनाय बे सिस्टेमा जादों। नोंथांमोनखौ आं खावलायो जे BPFखौ बेफोरबायदि मोनसे हिंसायारि खामानियाव नोंथांमोना इनभल्भ खालामनो नाङा। जों नोंथांमोनखौ जेबो बुङाखै आरो आं रंगल बर' बिथांखौ खावलायदों नोंथाङा BPFखौ ब्लेम होनायनि थाखायसो बा 8 लाख 10 लाख थाखा लानानै साख्रि होयोमोन गोदो होननानै बुंनायखायसो आङो दिनैनि दिनाव बे रावखौ आं दिहुननांगौ जाबाय। नोंथाङा दाबो सम दङ, नोंथाङा गावखौनो सुद्रायनानै लानांगौ दङ। नोंथाङा मोनसे समाव प्रमद बर'नि एगेन्स्टआवनो बुंदोंमोन जे बिथांनि हिन्जाव प्रमद बर'नि हिन्जावा अबे बिउटि पार्लाराव हाबो, प्रमद बर'आ अबे जायगायाव बेसेबां प्रपार्टि दङ, बेसेबां हा दङ, बेसेबां खास सम्पति दङ, नोंथाङा बे खोथाखौ बुंदोंमोन नङा होमबा? आरो नोंथाङा बेनि एगेन्स्टआनो दिनै बेयाव फैनानै UPPL आव हाबनानै BPFखौ ब्लेम होयोबा नोंथाङा मोनसे बिराद गिदिर गोरोन्थि मावनाय जागोन। सम दङ, नोंथाङा दाबो सुद्रायनानै ला। खोथाखौ बुंनायनि सिगां खननै खनथाम साननो थाखाय आं नोंथांखौ नोंथांनि जुनियर हिसाबै आं खावलायनाय जाबाय।